फाग्ला बिदि नङा बेखौना बिदि होनना दानना होदों माने खुनु हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबायानो आरो ससे भिडिअ क्लिप नायनानै मिथिखाबायानो दा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाद पुलिसनि सिङाव आरोना माजबाद पुलिस थानाया माजबाद गोलैयो दा सनापुर होननाय गामियाव मैदेर थैनानै थादों आरोना मारै थैनानै थाखो बेखौबो जोंबो मिथिया दा फरेस्टारफोरा मोनफैबाय दा माने ट्रिटमेन्टबो खालामबाय दा बेनिफ्राय रेन्डाजों हाखावगासिनो दं आरोना आराजों जिनाखि दंफां हाग्रा हन्दाजों बेजों हाखावबाय बिखाफोरखौ लांनानै एसे गोजानाव ट्रिटमेन्ट खालामहैगोन नामा दा पस्टमर्टम खालामबासो मिथिगोन रिपर्टआ मा ओंखारो दा नायनो हागोन नै इथिंजाय जेसिबिजों जावगासिनो दङ गामिनि रायजोफ्राबो लोब लोब फैदों बर'फोरबो दं सावथालफोरबो दं बे जानाय जायगाया सनापुर गामियाव जादों आरोना सावथालपारा गामियाव लास्ट हाजो नांजाबनाय हाजोजों नै बारा गोजान नङा खाथियावनो नै हाजोआ बेनिफ्राय बे जायगायाव जादों आरोना गिर्जा खाथियाव गिर्जा नङा बारा गोजान नङा नै बेहायनो नै दा फबसिगोन आरोना मैदेर नायनो फैग्राया नायनो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्राय माबा खालामबाय ट्रिटमेन्ट खालामबाय पस्टमर्टम खालामना खालामाखै अ हाखावगासिनो दङ नै हाखर जावबाय आरोना दायो नायग्राफ्रा नै डाक्टरफ्राबो मोनफैजोब्बाय ओमफ्राय दा नै गामिनिफ्राय मैदेर नायनो फैग्राफ्रा खारबायसो हनै माने खुनु आया जारला जागोन र' नोंखौ ना नैबिदि सोंसै आङो नोंथाङा मिथियो नामा खैथासो समाव जानाय बेयो घटनाया बेखौथ' आं मिथिया फुङावसो जोङो मिथिनानै फैदों आरोना औ ओमफ्राय आगोलाव बेफोरबायदि मैदेर थैखांबाय नामा बे जायगायावथ' बेफोरबायदि थैनाय जों खोनाफेराखै आरो खोनाफेराखैमोन आरो नुफेराखैबोमोन दा सिगां समाव बिदिनो खोनानो मोन्दों मानसिबो बुथारखांबाय होननानै मैदेरा मानसियाथ' सिगां बै कमलाबारियाव बुथारदों आरो ओमफ्राय हाजोफोरथिंबो मानसियाथ' अनेक जाबाय 10 जनसोआनो जाहैबाय आरो थैनाया आरोना मैदेरजों सिगांनिफ्राय दा नोंसिनि गामिनिफ्राय बेसेबां गोजान जायो बियो गामिया जोंनिफ्राय माने गामि दरसे बारनांगौ आरो गामि दरसे बारनांगौ आरोना खोनाबाय नालाय बेफोरबायदि मैदेरखौथ' जोङो खाथियाव नुफेरा नालाय ओंखायनो फैदों आरो नायनो दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नै बिथिं नोंथांमोना नुनो मोनदों गोबां नायगासिनो दं नै बिथिं जोंहा दङ बे गामि खाथिनिनो सासे आदै आसारु मुसारि बेनिफ्राय आदैया बे मैदेर थैनायनि बागै एसे मिथियो नामा जेनेबा मा समाव जानाय बोरै बिदि जाखो जानायाथ' माने दुइथा समाव जादों होनना खोनादोंसो आरोना खोनादोंसो जोंबोथ' नुवाखै माने बोरै जाखो बोरै माखो जोंबोथ' मिथिया दा जोंहाबो गामिया गोजान जायो नालाय दा जों गामि गोजान जानाय हिसाबै जोंबोथ' जोंनि गामिखौ देउथि होनो ना बले ना बेलेग गामिखौ देउथि होनो जोंलाय बेफोरबायदि माबायाव जोङो माने सोरनिबा गामिखौ जों लिग लानो हागोन बे नङा खिन्थु जोङो बोरै जादों बोरै मादों दा नुना मोनफैबाय माने बाथाबारि लांगोना बा सनापुर गामियाव जादों आरो दा सनापुर गामियाव जादों दा ओइ जा माबानि
मा होनो मार्कस न' खाथियाव बे जानाय जाथाया दा बोरै जाफैनानै बोरै मा जाखो जों मिथिया जों दासो नायनो फैदों फरायছে আমি বাইপুখুৰী আচ্ছা ঘৰ ইয়াত নহয় ন আপোনাৰ নহয় আচ্ছা পিছত এই হাতী মৰাত বিশেষ অলপ কিবা পাইছে নেকি আপুনি নাই এনেকাতো গম পোৱা নাই মানে অলপ কেনেকুৱা মৰিছে অলপ জানে নেকি আপুনি এনেকাতো গম নাপাওঁ আমি ক'লে যে আমি এইফালে কিবা হাতী মৰিছে সেইকাৰণে চাব আহিছিলোঁ ইয়াৰ আগত আপুনি ক'ৰবাত হাতী মৰা দেখা পাইছিল নেকি নাই দেখা পোৱা নাই না প্ৰথমবাৰ দেখা পাইছো এনে আপোনাৰ ঘৰটো বাইপুখুৰী সেইটো গাঁৱৰ নহয় আৰু নহয় সোণাপুৰৰ কোন আছে ইয়াতে সেইফালে ন আপনিও নহয় আমি সব সব বাইপুখুৰী সব বাইপুখুৰী আপনিও বাইপুখুৰী ঠিক আছে চাব আহিছে আৰু ৰাতিপুৱা আৰু আহিছোঁ চাব কাৰণে ঠিক আছে दा माने बिसोरो बायफुख्रिनिसो जाहैदों बेनिफ्राय आं र' दसे उनाव देखायगासिनो दं बिथिया माने अपारेसन खालामगासिनो नालाय अपारेसन खालामोबा माने मा होनना बुंगोन बेखौ देखायनो हाया नालाय जोंना भिडिअ'आव दा दसे उनाव देखायगासिनो नोंथांमोननो र' বাইদেউ জহার খুলুমবাই হেৰি আপুনি হাতী মৰাটো কেনেকুৱা কি হৈছে অলপ জানে নেকি অলপ কৈ দিয়ক কোনটো গাঁৱৰ হৈছে এইটো এইটো সোণাপুৰ আপুনি কেনেকুৱা খবৰ পালে এইটো হাতী ইয়াতে মৰিছে বুলি গম পোৱা নাই হ'ব বাইদেউ আপুনি নাজানে ন এইফালে বাইদেউটো হাঁহি আছে বাইদেৱে অলপ জানে চাগে ন কিমান টাইমত হৈছে এইটো কিমান টাইমত মানে মই এইটো নাজানো মই এতিয়াই খবৰ পাইছো আপোনাৰ গাঁওটো সোণাপুৰ ইয়াতে ন গাঁৱৰ নামটো আপোনাৰ সোণাপুৰ এইটো কিমান টাইমত হৈছে এনে ঘটনাটো কালি কিমান টাইমত হৈছে এইটো তো মই নাজানো এতিয়াহে 10টা মানতে মই গম পাইছো এনে আগতে তেনেকুৱা ঘটনা হৈছিল নেকি এইটো এৰিয়াত হোৱা নাছিল ন ফাৰ্ষ্ট টাইম হয় হৈছে আৰু এইটো গাঁৱত এনে আপুনি ক'ৰবাত দেখা পাইছে নেকি তেনেকুৱা হাতী মৰা নাই এবাৰহে ফাৰ্ষ্ট টাইম দেখা পাইছে আৰু ন ঠিক আছে माने मोनायावनो जादों हरनि 2टासोआव जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै गामिनि मानसिफोरजोंबो रायलायबाय जोबोद दुखुनांथाव जाथाय जानो हमबाय आरोना लोगोफोर नुफेरै खोनाफेरै कुनु दिन बेफोरबायदि जाफेराखैमोन आरोना जोंनि न'निफ्राय 10 किल'मिटारसो गोजान जिनाखि सनापुर होननाय गामियाव बेहाय जादों आरोना बिदिनो हाजोजों नांजाबनाय गामिमोन आरो दा नोंथांमोना रायजोफोरनि खुगानिफ्रायनो मिथिबाय खैथासो समाव जानाय 2टासोआव जादों होननानै बिसोरबो एसे सन्देह खालामदों आरोना बोरै जाफैखो बेखौबोथ' रावबो बुंनो हाला दा माने हाग्रानि बुस्थु नालाय दा जोबोद दुखु नांदों आरोना बेखौ नुनानै थैनाय जायगायावनो गणेश बाबा मैदेरखौ फबनाय जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन